बा जों आइदोना नागोनै जों आइदो जमा जमायैनो मा खालामदों नायलाय लोगोफोर थबसिखौसो सुना हरबावलायबाय लोगोफोर सुन्दुरिनि मैगं संनाया गोथाव जायाबा दिनै भिडिअ दाइरेक्ट बुंखागोन गोथाव जायाखै होननानै आं नर्मेलसो आलासि जानो लाना फैनानै बेफोरबायदि संनो होननानै दुखुसो मोनबाय लोगोफोर सुन्दुरिया पापर एवलायबावबायसो खालामदोनो लोगोफोर गेसखौ लगायदों द' अ सोरबानो बायला जिलालै जोंहा न'मा न'आ इनो दिनैसो हाबफेरदो खोमा जोंहा न'मा न'आ नोङो पापर एवबाय नामा बवा लोगोफोर सुन्दुरिया पापर एवलायबावबायसो नायनो हागोन दे लोगोफोर सुन्दुरिनि पापर एवनायखौ दिनै जानोसै ख्राम ख्रामनो लोगोफोर नायनो हागोन नै नोंथांमोना सुन्दुरिया मालाय पापर एवदो नै जि बड़ा बड़ा एवखादों नै स्रां स्रांनो थ' बिदिनो आरो ना लोगोफोर बिदिनो इन्टारेस्ट खालामनांगौ मानांगौ भिडिअ खालामबासो इन्टारेस्ट जायो नालाय ओंखायनो भिडिअखौ लायो बिदिनो आरो खदालानो गजोब्बायलै बा जों आइदो नायनो हागोन नै जों आइदो जमा जमायैनो मा खालामदों नायलाय सुन्दुरिदो जों आइदो मा खालामदों नायामाय लोगोफोर नायनो हागोन दे गाइस थबसि सुनायदो नै थबसि हो सुनो हो सुन्दुरिखौ सुनो थाब थाब मैगंफोरा जानानै थाब थाब थांथोंसै सुनो हो थाब थाब जाना थाब थाब थांथों सुनो हो एकदम जानला मानला मानो भिडिअ खालामबाय थायो देसाय नोंसोरो बिदि भिडिअ खालामबाय थानो मोना ना नायनो हागोन नै लोगोफोर थबसिखौसो सुना हरबावलायबाय सुन्दुरिया सुनो नागिरदोंमोन ओमफ्राय जों आइया सुनाङा होननानै थबसिखौ बिना लाबावलायथारो आरोना जों आइयाबो जा अनखायो खोमा दैया बुंसारगोन ओइ बे पाइपआ माबाना दोन सारि माबाना दोन नङाबा बुंसारजोबगोन दैया नायनो हागोन नै लोगोफोर सुन्दुरिदो जों आइदो मा खालामबाय थादों होनदोंना मा होनदो ओजा बांसिन हामा जादोंमोन दंखलानायावसो बांसिन साबसिन जादों फिल्टारखौ लाना फैनायखौ हारसिं लाबोदो जों आइया पात्ताखौनो मोनदिया हाबा खालि पात्ताखौनो मोनाखै खामानि दामानि उदा रोङालै आङो खुगाल'सो बुखिनो रोंथारगौ खामानि दामानियाव आगखौनो बारायनो हाया आङो मानोबा नायनो हागोन दे लोगोफोर जों आइदो सुन्दुरिदो खामानि मावै मावै आंखौ रायगासिनो दङ आरो ना सिरि सिरि नुदों माबायदि रायखामागासिनो बिसोरो बा थबसिखौ होनायखाय सामसखौबो लांफाखादो थबसि माबानोबालाय ओइ बे आरो बुंसारगोन दा ओमफ्राय मानसि गैयाबाथाय बुंसारलायगोन ओमफ्राय थ' जोंहा न'खौ खिथिजोबगोन आं दिनै नोंखौ मायाव मा संनाय मायाव मा जानाय सोब फोरोंजोबगोन आं दिनै जोंहा न'खौ नोंनो खिथिजोबगोन दै नै जोंहा फादार थानाय ओमफ्राय नैबे न'मा न' दे न'मा न'आव हाबदो न'मा न'आ इनो जोंहानिया हो दे फालु गोथां फारौ गोरान सब देजुब जि हायो देजुब दे हाबलां फालु गोथां फालु गोरान सोब खिथिजोब फालु गोरान गैला जोंहा ना आब' गोथांसो दोङो आग्लायदोंमोनलै जायनि मोननो लांजोबदो हाबा बायनानै आलासि उलासिबो लाना थांजोबदो गोरान फालु गोरानखौबो फालु गोथाङा बिराद बुरजा आग्लायखादोंमोन ओमफ्राय आलासिफोरा लाना थांजोबदो एसे एसे ओमफ्राय जासिथावाथ' आरो आग्लायखायो नालाय ने लांजोबदो इसोरनो सोरबा सोरबि लांजोबदो नोंसोर जासिथावखौ लानानै थां र' जासिथाव आग्लायखायोना हाबायाव बांसिन जासिथाव हाबाखौनो बांसिन गिफु होयो मानसिफोरा हाबायानो बांसिन होयो आरो जासिथावखौ वाव लोगोफोर सुन्दुरिया बाथोन देदो नामा आयै हाबा मा बाथोन देखोलै जा गोथाव मोदोमखादों माथो आयै फालु फिरिंग्रिखौसो बाथोन देजोबथारबाय नामा मोदोमला जोबथारबायलै नङा नङानो माथो आयै हाबाब आयौ अन्थाव बाथावनो जा मोदोमला जोबखादों मा बाथोन देयो मा होनदो मैगं संदों नामा माय गड मा मैगं संदोंलै माय गड नायनो हागोन नै लोगोफोर दालिसो संबावदो अरदाबावसो संबावदो नै गेसखौ अन खालामबावाखैसो गेसाव मा संदों पापर संदोंमोन नामा अरदाबाव नै दालि संबावबायसो ओमफ्राय गेसाव पापर आयु जा मोजां संखायोलै नोंबो ने ओमफ्राय गसाइखौ दालियाव होगोन बाथोन फालु बाथोन आलु सेफेदो आलु एवनाय दं आलु एवनायाव मा स्टाइलनि एवो नायथारनि जापानिस ना भुटानिस आलु एवो नायथारनिसो दिनै ने नायनि लोगोफोर
So guys दा नै न'मा न'आव जोंहानिया बायला जिला आरोना लोगोफोर माने इ न'मा न' नंखायामोन जोंहानिया सिगाङावसोमोन ओमफ्राय इखौ सेफायनानै नैयावसो न'मा न' खामब्रबदो आरोना लोगोफोर जोंहा ओमफ्राय दा नै सुन्दुरि आलासियानो फैनानै मा खामानि मावनांदो लोगोफोर नै नायनो हागोन नोंथांमोना बाथोन देगासिनो दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय नैथिंगालै मैगं संगासिनो दङ आरोना लोगोफोर नायथारनि दिनै सुन्दुरिनि मैगं संनाया गोथाव जायोना जाया नायथारनिसै आरोना लोगोफोर ओइ नै संगासिनो दोङो जानांगोन दे दिनै सुन्दुरिनि मैगं संनायखौ माबायदि सङो नायथारनि टेस्टि लोगोफोर सुन्दुरि संनाय पापरिखौ जादो दे टेस्टियानो टेस्टि नांदो बरिया गोथावलै सुन्दुरि संनाय पापरा लोगोफोर बायला जिलालै लोगोफोर जानो न'मा न'आ नोंथांमोना न'खौ इगनर खालामबानो जाबाय दे आलु एवगासिनो दोङो नै आलु माने फुंनि आइटेम आरो बे लोगोफोर फुङाव जानो थाखाय इखिनि खाजना पापरा सेम जादों पेकेटाव सोना दोनजोब्बाय आं बरियानो ओमफ्राय मा संदोलै आरो दावदैखौ रुखांबावबायसो नै लोगोफोर बेस्राया अन्थाव बाथावसो मोनबायलां आलासियानो लाबोनानै दावदैबो संबावबायसो मा होनदों ओमफ्राय दा इथिंगालि नै आलु संगासिनो लोगोफोर आलु एकदम बरिया आलु एवगासिनो लोगोफोर ओमफ्राय इथिं दावदै जाबाय आलु जाबाय सब जाजोब्बाय संगासिनो दोङो फुंनि खाजना आरो इयो मा होनदो मा नांगो खोबनो बावदोसो आं साराय गोदोरथाराव एवदोंना हसायखौ माबादोसो नैदोसो गामला फिसादोसो असोरै खोबलाय गारबादो एरनो लाजिनालै गावनि न' बायदि सानना ला फायथिबाय मा होनदो फायथिबाय डिसेम्बराव नोंसोर आलासिनो थांनांगो जोखानजों खोबसेनो थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय टाइमा मिलायदिया डिसेम्बरनि खै तारिखआव माथो होनबा बारा दिनानो गैला माथो 29-30 जानुवारिनिसो गोलैबाय डिसेम्बरनि लास्टआव डिसेम्बरनि लास्टआव जोंहानि आब'आ माने नायनो लुगैबाय थाखायो नालाय सुन्दुरिखौ ओंखायनो लाना फैबाय मैया आलासि जानो होननानै ओमफ्राय दा गावसोरनि न'आवसो आलासि जानो लिंबावबाय आलासि जानो लिंबावबायसो लोगोफोर नै सुन्दुरिखौ मालाय खिथिगोन दे खिथिगोन टाइम मोनबाथाय थांगोन ना टाइमखौथ' नायनांगोन ने बवा संगासिनो मालाय गोथाव मा होनदो ओजानि गुवाहाटिनि मानसिफ्रा नायजोबथारोना आलुखौ खोब्बाय बरिया संबानो जाबाय दै आरामसे गावनि न' बायदि साननानै ला बिन्दास आरामसे संबानो जाबाय सुन्दुरिनि मैगं संनाय दिनै गोथाव जायाबा भिडिअ गोथाव जायाखै होनना डाइरेक्ट बुंखागोनलै आं सयथिबो मा होनदो हालदैया बे थेमायाव दङ ओमफ्राय नैयावबो एसे दङ बेयाव सोबाय लोगोफोर सुन्दुरिनि मैगं संनाया गोथाव जायाबा दिनै भिडिअ डाइरेक्ट बुंखागोन गोथाव जायाखै होननानै आं नर्मेलसो ओरैनो आलु एवगोन आरो माने नै आलुसो एवदो दा फुंनि खाजना इयो माने बेलासियाव बेलेग जागोन दायो फुंनि थाखाय बवा मान मावथिखा जा मोजां संखायो माथो बवा बरिया टेस्टि जागोन बायदि मोनदों नायनानै एवजोब जेरै हायो ओरै होगासिनो दं लोगोफोर नै बिथिंगालै दा गास माने आलासि जानो लाना फैनानै बेफोरबायदि संनो होननानै दुखुसो मोनबाय आंनियाथ' टारगेटआ गस्ला गांनैल'सो सुनो होनायमोन ओमफ्राय दा आरो उखैनायदो जायाना मुखा सङाबाबो ओंखायनो संनो होब्रबबाय आरो आलु एवनो होब्रबबाय दा गोसो सिङावसो रागा जोंदों नामा इनि बाथ्रासै दा आरो भिडिअ'लाय सोरथो रागा जोंनो हानो नङा होमबा दा जियानो जाया मानो लोगोफोर जानांगौ आरो जानायालाय मा आखाइ जुगुजा मोनजाबानो जाबाय गोथाव जा मा जा संनाया जाबानो जाबाय नङा होमबा लोगोफोर दा जियानो जाया आंनियाबो माथोआ बिराद थरायदो हाबानि दिनाव बिराद माने गाख्रबनाय थांदों मोसानायाव माथोआ दासो बाय साफा जादों आंनिया नङाबा एसे लेथ्रा जाद्रायनाय दङमोन ओमफ्राय दा न'मा न'आवनो सुन्दुरिया संगासिनो दोङो जों आब' मोनाबो नै दा गुवाहाटियाव दिनै थांगोन नालाय गुमैयाबो दिनै थांगोन आब' खानैबो दिनै थांफिनगोन इसोरबो दा दुगैगासिनो दोङो मा होनदो सुन्दुरियाबो दिनै थांगोनथ' र' सुन्दुरियाबो दिनै थांगोन आब' खानै दिनै थांगोन गुमै खासे दिनै थांगोन न'आव रावबो गैला जोंहा खाथामल'सो जाफिनसिगोन एसे दुखु मोनलायसिगोन आरोना दा जों आब'खौबोथ' हाबा हरखाबाय गैखाला ओमफ्राय दा एसे बोरैबा नांबाय आरोना गोसोखौ लोगोफोर
बाखि दे सुन्दरि मोजां संबाय थाबानो जाबाय दे बरिया संबानो जाबाय आरामनो उपाय गैया लोगोफोर मा खालामनो सोरथो बुजिबावनो नङा होमबा दुखुनि खोथाफोरखो इन्टारेस्ट खालामनांसिगोन इदिनो पापरखौ मायाव खाना दोनदों नाय माने बरिया हावा लायै बायदि पापरखौ मालाय बा सोर खानायदो इयाव आइएम आंसो बोरै रोंगो सोरखो लाजियो नोङो जोंहानाव देखिया बांसिन सोरनाव सोरखो लाजियो दे अ आइनिसो दिनैनि माथोआव दिनै फाइनसै सोर आङो आं गिया दे रावखौबो ओमफ्राय नों जोंहानाव सोरखौ बांसिन लाजियो आंखौ होमबा सोरखौ लाजियो जोंहा माम्मिखौ जोंहा फादार मादारखौ लाजियो सुन्दरिया लोगोफोर संबाय थां बाहेराव थांनि दै इसुआ दाखानसैलै नोंनि संनायखौ मोनजाथाराखै आं दिनैसो मोनजागोन नोंनि संनायखौ इनकेस संनोदां सिगांबो आलासि जानो लाना फैबाबो लोगोफोर सुन्दुरि इदि संनो होआमोन ना ओमफ्राय दा सुन्दुरि संनाया माबायदि गोथाव जायो हर थानाय हिसाबै संनो होबाय आरो ना सिगां थाङो आरो न'आव थाङो फैयो आरो न'आव थाङो नालाय हरबो थानाय जाया बेनिखायनो दा संनो होबाय आरो ना लोगोफोर गाज्रि मोननाङा दे रावबो दुखु मोननो नाङा ने रागा जोंबाय नामा मानसिखौ रागा बायदिसो नुबाय ओइ रागा जोंदों नामालै बिनानाव